आवग्रिनाय साहा रबाट आबाद खालामनायखौ जों गाज्रि मोनाखै नाथाय बाथ्राया बेसोदि मा जाहोनाव 150 बिगानिख्रुइबो बांसिन हायाव गिदिर गिदिर साहा रबाट बागान खालामनाय सुबुंफ्रा खाजोनाखौ होनो हायाखै बे सोंथिखौ खालामदों बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हा लानायखौ जों गाज्रि मोनाखै साहा बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै राबार बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै किन्तु मा कारनाव 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन प्राय 1.5 लाख बिगानिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा दिनै गिदिर गिदिर बागान गायसनसेयावबो जोंनि बिटिसि सरकारनो आगुनि बिटिसि सरकारनो दिनैनि बिटिआर सरकारनो रेभिनिउ होनो हायाखै बेखौ लानानै जोङो हेडेक जाबाय दङ। दिनै चिरां जिल्लानि बेंटलाव बिएमएन निउज चेनेलनि मावख'खौ बेखेवनाय समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि बेखेवनाय बिबुंथियाव बुंदों हारिनि गासैबो बिथिङावनो मिडियाफ्रा गोनांथार बिफाव लानांगोन। मख'नो गोनांदि दिनै बिएमएन निउज चेनेल मुंनि मोनसे गोदान खौरां बिजोंखौ बेखेवनाय समाव माखासे मानिजाथाव सुबुंफ्राबो बाहागो लादों। गोजोननाय मोनदों बेंटलाव मिरु खालामनानै बर'लेण्ड मिडिया नेटवर्क जा निउज पर्टेल चेनेल बेखौ बेवहाय गायसनबाय आंनि आखाइजों गायसननो मोननानै आं गोजोननाय मोनदों मानोना जोंनि समाजाव कम्पिटिटिभलि जोंनि निउज मिडियाफ्रा आवगायबोनांगौ कम्पिटिसन जालायोब्लासो फोसावलायनायावहाय माने मा होनो पजिटिभलि जोङो आवगायलांनो हायोब्लासो समाजाबो आवगायलांनो हागोन। दा जोंनि गेजेरावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि मुङाव जा बानिजों बर'नि आवगायलांनाय जा बिथिं बेखौ जोंनो होलांबाय बेफोरखौ गुबुन समाजनि गुबुन अख्रांनि बा गुबुन हालामनि मानसिफोरनो फोरमायनो थाङोब्ला जोङो खुगाजों खुगा फोरमायनाया सम्भब नङा बेखौ स्पेसियेलि जोङो निउज मिडिया पर्टेलफोरनि गेजेरजोंसो जोङो फोसावनो हायो। दिनै आसामिस समाजा बाङालि समाजा जौगानायनि गुबै जाहोनानो जादों बिथांमोना गावसिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ इलेक्ट्रनिक मिडिया पेपार मिडिया पर्टेल मिडियाफोरनि गेजेरजों बिराद गोजौसिम लांनो हाबाय। जोंबो मोनसे जौगानाय हारि होननानै दिनै मुलुगजों सिनायजानो मोनथिजायोब्लाबो नंगुबैयै जोंनि आसार खान्थि राव हारिमु थुनलाइया माबायदि थासारियाव दङ बेखौ मिन्थिनो थाखाय जोङो प्लेटफर्म मोना जायनि जाहोनाव जोङो जदिव बर'नि गेजेरावहाय पेपार मिडियाया खोब खम आरो इलेक्ट्रनिक मिडियाबो खोब खम खिन्थु पर्टेल मिडिया जोंनियाव बिराद मोजां आवगायबोगासिनो दङ जों बेखौ पजिटिभलि गोबानानै लानो आवगायनांगोन। अब्लाबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौसो खावलायनो नागिरदों जोंहा पलिटिकेलि कनफ्लिक्ट थायो इउपिपिएल दोलो हिसाबै हाग्रामानि बिपिएफ दोलोजों जोंहा पलिटिकेल कनफ्लिक्ट थाखागोन दिस इज दा पलिटिकेल कनफ्लिक्ट नट हिउमेन कनफ्लिक्ट। फारसेथिं जोंनि बर' हारिया गुबुन गुबुन धोरोम लानाय धोरोमखौ गोबानानै लानाय मोनसे गेदेर हारि बावहाय बाथौआ जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौआबो आरो गुबुन गुबुन दालाय आफाद धोरोम जाबावबाय ब्रह्मआबो जोंनि बर'नि धोरोम सतसंगि कृष्णगुरु ख्रिस्टियान जों गुबुन गुबुन धोरोमखौ माने एक्सेप्ट खालामनाय बा गोबानानै लानाय जोंनि बर' हारि खिन्थु जोङो धोरोमाव आलादा आलादाबाबो बर' हारिया राव हारिमु थुनलाइयाव जेब्लायबो इउनाइट ओंखायनो बे इउनाइटेड मोनसे हारिखौ गेरेमसा मोनसे हारिखौ गेरेमसासिन गुवारसिन माने एखे सान्थौ गोनांसिन जों फोरमायनो थाङोब्ला जोंनि मिडियाया पर्टेल मिडियाफ्रा मेइनलि मैखोमै बाहागो लानांगोन आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि गेजेराव जा माने गनायथावै माखासे गथ'फ्रा माने सानस'नो हायै गथ'फ्रा जे गाज्रि गाज्रि राव बाहायलायनानै जोंनि बर' हारिखौ एखेबारे सोदोमस्रि गैयै माने सिभिलाइज नङै मोनसे हारि होननानै सिनायथि होनो थांगासिनो दङ बेफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायलायनायनि थ्रुयैदि फोजोबनायनि दायित्वखौ नोंथांमोना लानांगोन बेखौ आं बेक्तिगत भाबै खावलायनाय थाबाय। आंनि साननाया पलिटिकेलिथ' आं मोनसे प्रिन्सिपालाव थागोन नोंथाङा मोनसे प्रिन्सिपालाव थागोन सोरबा सासेया मोनसे प्रिन्सिपालाव थागोन दिस इज आनादार मेटार खिन्थु जोंनि मेइन मावनांगौआ जादों राव हारिमु थुनलाइ आरो आसार खान्थि। नोंथाङा जेसेबां पलिटिक्स गेलेया मानो इउ आर प्लेयिं पलिटिक्स फर दा बर' नेसन अनलि
नोंथाङा जिखि मावा दिनै बर' हारिखौ लानानैसो UPPL दोलो, BTCनि जाति जनगोष्ठीखौ लानानैसो UPPL दोलो, थिग बिदिनो BPF दोलोआबो बिदिनो। थारमाने जोंनि BTCआव थानाय 35 लाख बर'जों लोगोसे गुबुन जाति जनगोष्ठीखौ लानानैसो जोङो दिनै राजखान्थि खालामदों। बेवहाय जोंहा गुबुन इस्यु थाया। गतिके जोंनि जा राजखान्थि बे राजखान्थिया राव हारिमु थुनलाइजों जथेस्थ' सोमोन्दो दङ। मानोना बर' राव हारिमु थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखायसो जोङो राजखान्थि हान्जाखौ दादोंमोन। खिन्थु पेरेलेलि जोंनि साननाया सान्थि गायसननो हायोब्लासो जौगाथायखौ लाबोनो हायो। जौगाथाय फैबासो मोनसे हारिया गासैबो बिथिङावहाय जोङो दावगालांनो हायो। बेनिखायनो जोंनि साननाय हनाया गिबियाव राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि बेखौ जों जौगाहोनांगोन। नैथियाव जोङो इक'नमिक सिस्टेमखौ माबायदि जोङो स्ट्रं खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मेइन भुमिका लानांगौ। दा जेरै हमनानै ला जोंनि BTC सरकारा मानबेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आगुनि माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा गोबां हा लानायखौ जों गाज्रि मोनाखै, साहा बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै, राबार बागान गायसननायखौ जों गाज्रि मोनाखै। खिन्थु मा खारनाव 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन फ्राय 1.5 लाख बिगानिख्रुइबो बांसिन मानसिफ्रा दिनै गिदिर बागान गायसनसेयावबो जोंनि BTC सरकारनो, आगुनि BTC सरकारनो, दिनैनि BTR सरकारनो रेभिनिउ होनो हायाखै, बेखौ लानानै जोङो हेडेक जाबाय दङ। आरो बेखौनो जोङो समान खालामनो थाखाय बयबो आयेननि नोजोराव समान मोनथायखौ मोनथों होननानै जों खामानिखौ मावनो थांगासिनो दङ। ओरैनो परस्पर सासेया सासेखौ हेफाजाब होलायबासो थांनानै थायो आरो होमबासो जों समाजनि सृष्टि जायो। दा गुबुन हारिखौ नाय, गुबुन हारिया नोंथाङा जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावदोंबा एप्रिसिएसन खालामगोन। गोरोन्थि लामाजों थांदोंब्ला मोजां लामाजों थांनो थाखाय नोंथांखौ मोजां लामा दिन्थिगोन। फारसेथिं फाइनेन्सियेलि सोरबाया उइक जादोंब्ला बेखौ फाइनेन्सियेलि जाखांथों होननानै गुबुन मोनसे लामा दिन्थिनानै होगोन। बे गुबुन हारिनि गेजेराव सोलिलायो। खिन्थु जोंनि समाजनि गेजेराव सासेया सासेखौ सिङाव दोननानै गाव माबोरै जौगानो हागोन बेक्तिगत भाबे बेखौ जों बयबो सानलायलायो। थारमाने जों दा डेभेलपिं प्रसेसआव थानायखाय बांसिन सेल्फ डिपेन्डेन्टखौ जोङो सानग्रोयो। बे समाजनि मोनसे नितिखा। बर'आ बे पर्यायाव फैदों। बेनि जाहोनाव जोंनि गेजेराव गावबागाव आदा बुगाव बांसिन जागासिनो दङ। गोदोनि बायदि जोंनि जा सान बिखान्थि बे जोंनि गेजेराव गैलियानो। बेनिखायनो आंनिफ्राय आंनि बेक्तिगत एक्सपिरियेन्सनिफ्राय आं बुंनो नागिरदों, थुलुंगालायनाय, हामबाय होननाय, बेयो गोरोन्थि जादों होननानै आसि दिन्थिना होनाय, बेफोरखौ जुदि जोङो माबा खालामलायनानै होनो हायोब्ला जोंनि खौरां बिजोंफोरा बा पर्टेल निउसफ्रा मालाबाबो थैनाय नङा, आंहा आसा दङ। बिनिफ्राय जोंनि सरकारा स्पेसियेलि फाइनेन्सियेलि थोंजोङै हेफाजाब होनो हायाखैब्लाबो पर्टेल निउसफोरखौ पार्मानेन्टलि जोंहा जेरावहाय इलेक्ट्रनिक मिडिया जों बानायनो हायाखै, पेपार मिडियाखौथ' दानि जुगाव जोंनि मानसिफ्रा फरायलानो। आगोल जेसेबां जोङो निउस पेपार फरायोमोन दाथ' फरायनायखौनो नुला। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।